गाबोन 15 मे 2025 गलाघाट जिल्लानि उरियामघाट रंजाली नगर जयन्तीफ्राव बिटिआरनि मानिनां गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा नुजाफैगोन। बिथांजों लोगोसे काजिरङा लोकसभा समस्तिनि एमपि मानगोनां कामाख्या प्रसाद तासा आरो सुरुबथार समस्तिनि मानगोनां एमएलए बिस्वजित फुकन बिथां आरो बर' कछारी काउन्सिलनि डिपुटि चिफ रमिय नार्जारी बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बाहाय बे ओनसोलाव थानाय बर' माहारियारि आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, हारिमु आफादखौ लानानै जोंनि बर' खृष्टान, बाथौ, ब्रह्म धोरोमनि आरो गुबुन गुबुन बर' माहारिनि धोरोमारि रायजो राजा बिथांमोनाबो बेयाव बाहागो लागोन आरो बाहाय जोङो मानगोनां प्रमद बिथाङा फैनायनि थाखाय रायजो राजाया बा जों गाहायै जोबोद गोजोननाय मोन्दों। मोनसे आरो गोजोनथाव बाथ्राबो जोंनि सुरुबथार समस्तिनि मानगोनां एमएलए बिस्वजित फुकन बिथाङा जोंनि बेयाव थानाय बड'सा क्लाब काम के बर' लाइब्रेरि न' जिमनि माखासे आइजें आइला होदों आरो बेखौ जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि आखाइजों गाबोननिफ्राय जोङो बेखावगोन आरो बेनि उनाव जोंनि बे ओनसोलनि जोंनि लाइमोनफोरा जिम गेलेनायनि गेजेरजों गावनि देहाखौ जोथोन लानो थाखाय थोजासे बेयो खाबु जागोन होननानै जों आसा खालामदों। बे गाबोननि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' फैनो गोनां बे हाबाफारियाव जोङो गासैबो बे ओनसोलनि रायजो राजा आफाद धोरोम बरुन बासियालासेनो बयखौबो बाहागो लानानै बाहाय जों फैनो थाखाय खावलायदों आरो बिनि थाखाय जोंनि नीलेश्वर ब्रह्म आरो बिनन्द बड'सा बिथांखौ गाहाय लिंथुमगिरि हिसाबै बिबान होनानै जोङो मोनसे बानजाय आफाद दानानै होनाय जादोंमोन आरो बिथांमोना दिनै गासैबो मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मावनो हाजोब्बाय होननानै जों बुंनो नांगोन आरो बे हाबाफारियाव साफ्रोमबो बेक्तियानो जाहाथे फैनानै बिथांखौ माने बरायफैयो आरो गाजा गोमजा खालामफैयो जोंनि बर' हारिनि जोंनि माने जाफुंसारनायखौ जाहाथे दिन्थिफैयो बेनि थाखाय आं बयखौबो खावलायनाय जाबाय।